खुलुमबाय लोगोफोर, आं नीलिमा बाला ब्रह्म। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि तामुलपुर जिल्लायाव गोमजोर लामा खैफोदाव 3 सुबुंफोर थैयो। आसामनि 115 लाइमोनफोरखौ बिहाराव रैखा खालामदों। 9 लांखारग्राफोरखौ खानाय जादों। नखरारि दावराव दावसिनि जाहोनाव अन्ध्र प्रदेशआव नखरनि 7 सोद्रोमाफोरा थैदों। निर्मला सीतारमणआ मेघालयआव सा-सानजानि बयनिख्रुइबो देरसिन जैबारि एबा अर्गानिक मस्ला प्रसेसिं प्लान्टखौ बेखेवबाय। नंखाय आधार कार्ड लाना आयेन गैयालासे भारताव हाबनायनि थाखाय सासे आइजोखौ हमनाय जादों। गुवाहाटी पुलिसआ लुथिनाय केसआव गाहाय दायनिगिरिखौ हमनो हादों। आसामनि सनितपुराव ट्रान्सफर्मार खाथियाव मोब्लिब बोजानानै मैदेरनि जिउ खहा। पानबारि पुलिसआ 2 दायगोनां ड्राग्स फानग्राफोरखौ हमो। सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हायो। सिलपुखुरि गुवाहाटी क्लाब ओनसोलाव फालांगियारि फसंथानाव अर जोंब्लावदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि तामुलपुर जिल्लायाव गोमजोर लामा खैफोदाव 3 सुबुंफोर थैयो। पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि आसामनि तामुलपुर जिल्लायाव मोनसे गोब्राब लामा जाब्रबथायाव 3 सुबुंफोरा दुखुगोनां महरै जिउ खोमानाङो। बे जाथायाव मोनसे गोख्रै खारनाय मटर साइकेलआ मोनसे भेनजों मोगा-मोगि जादों। गोहोम गोग्लैनाया ओरैबायदि गोब्राबमोन जायनि जाहोनाव हरखाब खैफोदाव 3 सुबुंफोर थैयो। खैफोद गोनां मावमिनफोर आरो पुलिस मावख'गिरिफोरा जाथायनि खौरां मोननाय लोगो लोगो जाथाय जायगायाव खारलाङो। मावख'गिरिफोरा नंगुबै थासारिफोरखौ नायबिजिरनो थाखाय मोनसे गुवारै नायबिजिरनाय जागायदों। थैनायफोरनि सिनायथि होनो आरो बिसोरनि उनफोलेरफोरनो फोरमायनो नाजानाय जादों। नैथि खौराङाव दङ। आसामनि 115 लाइमोनफोर, जायफोरनि गेजेराव गोबाङानो उन्दै, बिहाराव रैखा खालामजादों। 9 लांखारग्राफोरखौ खानाय जादों। मोनसे गिदिर अपारेशनाव पेरामिलिटारि सान्थ्रिफोरा बिहारनि समस्तिपुर जिल्लायाव सुबुं लांखारग्राफोरनि हानजानिफ्राय आसामनि 115 लाइमोनफोरखौ रैखा खालामदों, जायफोरनि गेजेराव गोबाङानो उन्दै। रैखा खालामजानाय लाइमोनफोरनि गेजेराव 48 हिनजावफोर आरो 67 हौवाफोर दं। अपारेशननि समाव 9 सुबुंफोरखौबो खानाय जादों। मिशन मुक्ति भारत मुंनि एनजिअ'नि मोनसे फोसावथायनि उनाव आरो हादोरारि सुबुं मोनथाय आय'ग (एनएचआरसि) नि नोजोराव बृहस्पतिबारनि फुंआव सशस्त्र सीमा बल (एसएसबि) जों रैखाथि अपारेशनखौ खालामनाय जादोंमोन। बोलि जानांनायफोरा गोबाङानो भारत-भुटान सिमाजों नांजाबनाय आसाम ओनसोलनि तामुलपुर, उदालगुरि, मंगलदै, तिनिसुकिया जिल्लानि गोबां गैजारोङै ओनसोलफोरनिमोन, जायफोरखौ सोरखारि साख्रि होनायनि नंखाय रादाय होदोंमोन। बेनि उनाव बिसोरखौ समस्तिपुराव लांदों, जेराव बिसोरखौ गुबुन गुबुन खामानिफोर खालामहोदोंमोन। थामथि खौराङाव दङ। नखरनि दावराव दावसिनि जाहोनाव अन्ध्र प्रदेशआव नखरनि 7 सोद्रोमाफोरनि जिउ खहा। अन्ध्र प्रदेशआव मोननै गुबुन गुबुन जाथायफोराव मोननै नखरनि 5 खुदियाफोरजों लोगोसे गासै 7 सोद्रोमाफोरा जिउ गोमादों। पुलिसआ शुक्रबाराव फोरमायदों दि नखरारि दावराव दावसिखौ बे दुखुगोनां जाथायफोरनि गुदि जाहोन होनना फोथायनाय जादों। प्रकाशम जिल्लायाव सिमकुर्ति मण्डलनि सिङाव थानाय अग्रहारम गामियाव सासे मानसिया गावनि 3 उन्दै फिसाजोफोरखौ बुथारना गावखौ फासि होयो। थैनाय गथ' हिनजावसाफोरनि सिनायथिखौ 13 बोसोर बैसोनि गसिता, 11 बोसोर बैसोनि पुजिता आरो लकिता बि महरै मिथिनाय जादों। 35 बोसोर बैसोनि एकुला सुधाकरआ गावनि फिसाजोफोरनि आदाराव बिस लगायनानै बुथारदों। नायबिजिरगिरिफोरा मुंख'दों दि सुधाकरआ जोबोद रागा जोंदोंमोन मानोना बिथांनि बिसिया गावनि बिमा-बिफानि न'निफ्राय फैफिनाखैमोन। बिसजों गासै 3 हिनजावसाफोरा थैखांनायनि उनाव सुधाकरआ गामिनि बाहेरायाव थानाय मोनसे फोथाराव थाङो आरो गावखौ फासि होयो। पुलिसआ गोथै देहाफोरखौ पस्टमर्टेम आनजाद नायनायनि थाखाय लाङो आरो आरोबाव नायबिजिरसंनायनि थाखाय मोनसे केस रेबथुमो। गुबुन मोनसे जाथायाव श्रीकाकुलम जिल्लायाव सासे आइजो आरो बिनि 2 गथ'फोरा खारनाय ट्रेननि सिङाव फैना गावखौ बुथारदों।
देहाफोरखौ पलासा आरो तलाबाद्रानि गेजेराव रेलवे ट्रेकआव मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा 28 बोसोर बैसोनि पूजा, बिथांनि फिसाज्ला 5 बोसोर बैसोनि कुशांक आरो 3 बोसोर बैसोनि फिसाजो दीक्षितनि देहा मोननायनि उनाव रेलवे पुलिसनो खौरां हरो। पुलिसआ गोथै देहाफोरखौ खाथिनि सोरखारि देहा फाहामसालियाव लानानै थाङो। गिबि पुलिस नायबिजिरनायनिफ्राय मिथिनो मोनो दि पूजाया गावनि फिसायजों गोरोबलायाखैमोन, जायनि जाहोनाव बियो गोब्राब आगानखौ लादों। भबानापाडुनिफ्राय फैनाय पूजाया 8 बोसोर सिगां बे जिल्लानि सलमाइपेटानि वेंकैयाजों हाबा जादोंमोन। बे नखरा विजयवाड़ायाव थायोमोन आरो गोलोम बोथोरनि जिरायनाय सानफोरनि थाखाय सलमाइपेटायाव फैफिनोमोन। पूजाया बृहस्पतिबारनि फुंआव गावनि गथ'साफोरजों न'निफ्राय ओंखारदोंमोन आरो बुंनाय जादों दि बृहस्पतिबारनि हरखौ पलासा रेलवे स्टेशनाव हगारदोंमोन। उनाव बिथाङा गावनि गथ'साफोरजों रेलवे ट्रेकसिम थाबायो आरो बैहाय बिसोरखौ गोरायै हमथाना जिरायो, जाहाथे गोख्रै खारनाय ट्रेनआ बिसोरनि सायाव खारलाङो। पूजानि बिमाया दाय होदों दि बिहाव बिखुनजोफोरनि नारसिननाया बिथांखौ गावनि जिउ लानो आरो गावनि गथ'फोरखौ बुथारनो थाखाय थुलुंगा होदों। ब्रैथि खौरांआव दङ, निर्मला सीतारमणआ मेघालयआव सा-सानजानि बयनिख्रुइबो देरसिन जैबारि एबा अर्गानिक मस्ला प्रसेसिं प्लान्टखौ बेखेवबाय। मिरुआरि रांखान्थियारि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ शुक्रबाराव मेघालयनि रि भ'ई जिल्लानि भैरीबंगआव सा-सानजानि बयनिख्रुइबो देरसिन जैबारि मस्ला प्रसेसिं प्लान्ट महरै बरनायजानाय जैबारि मस्ला दारिमिनारि खोन्दो प्राइम हाबखौ बेखेवदों। 30 कौटिनि बेसेनाव जौगाहोनाय बे सुबिदाया बोसोराव 10,000 मेट्रिक टननि बांसिन जैबारि मस्लाफोरखौ प्रसेस खालामनो थाखाय महर होजादों आरो 112 गामिफोरनि सा 5,500 सो आबादारिफोरनो मुलाम्फा जानायनि मिजिं दं। बेखेवजेननाया सीतारमणनि मेघालयनि सानसेयारि दावबायनायनि समाव जादों आरो बेयाव मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड के सांमा, सिक्किमनि गिबि मन्थ्रि प्रेम सिंह तामां, लेङाइ गिबि मन्थ्रि प्रेस्टन टिनसं आरो रायजोनि गागि मावख'गिरिफ्रा बाहागो लादों। फोरबोआव बिबुंथि होनानै सीतारमणआ बुंदों दि बिथांखिया थांखि लाजानाय रां खाथायनाय, फसंथानारि बाहागोआरि आरो रांखान्थियारि हेफाजाबआ गामियारि जौगानाय आरो आबाद बेसेन दाजाबदेरनायाव बिहोमा होनो हायो। फोरमान होजानाय जैबारि दिहुनथायफोरनि बांबोनाय बुहुमनां गोनांथिखौ बिथाङा मुंख'दों दि मेघालयनि जैबारि मस्ला सेक्टरा हादोर गेजेरारि हाथाइनि खाबुफोरखौ बांहोनायनिफ्राय मुलाम्फा मोननो हागौ। बाथि खौरांआव दङ, नंखाय आधार कार्ड लाना आयेन गैयालासे भारतआव हाबनायनि थाखाय गुवाहाटी बिरखं गाथोनाव बांलादेशी आइजोखौ हमनाय जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि 24 बोसोर बैसोनि सासे बांलादेशी आइजोखौ गुवाहाटी लकप्रिय गपिनाथ बरदलै हादोर गेजेरारि LGBI बिरखं गाथोनाव होबथानाय जादों। जेब्ला मावख'गिरिफोरा बुंनाय बादियैब्ला मिथिनो हादोंमोन दि बिथांजोआ आयेन गैयाजासे भारतआव हाबदों आरो मोनसे नंखाय आधार कार्ड लाना फैदों। फोरमान खालामनायनि फारिखान्थिनि समाव मावख'गिरिफोरा मोनदों दि बिथांजोनाव थानाय आधार कार्डआ नकलमोन, जायनि थाखाय आरोबाव सोंनाय जादोंमोन। फुंखाफोरनि बादिब्ला आइजोआ सोंनायनि समाव मानिना लादों दि बियो सासे बांलादेशी हादोरारि। बिजिरसंनायनि उनाव बिरखं गाथोननि मावख'गिरिफोरा बिखौ आरोबाव बिजिरसंनायनि थाखाय आजारा पुलिस स्टेशननि बर्डार ब्रान्चनो होदों। गिबि नायबिजिरनायनिफ्राय मिथिनो मोनो दि आइजोआ आगरतलायाव थानाय सासे गेजेरनि हेफाजाबजों त्रिपुरायाव भारत-बांलादेश सिमानि गेजेरजों आयेन गैयालासे भारतआव हाबदोंमोन। मिथिनाय बादियैब्ला सिमा बारनायनि उनाव बिथाङा आगरतलानिफ्राय गुवाहाटी जानानै बेंगलुरुसिम ट्रेनजों दावबायदों, जेराव बिथाङा मोनसे गावारि कम्पानिनि थाखाय खामानि मावदोंमोन। नायबिजिरगिरिफोरा बुंदों दि बिथांजोआ पूजा दास मुंनि मोनसे नंखाय आधार कार्ड मोनदोंमोन, जाय सोनाब बेंगलनि खोला दिनाजपुर जिल्लानि मोनसे थं दिन्थियो। मावख'गिरिफोरा फोथायो दि दालालिआ बिथांजोखौ गोसो बोहोआलाबानो हादोरनि गुबुन गुबुन बाहागोफोराव थानो, दावबायनो आरो खामानि मावनो हानाय खालामदोंमोन। फोरमान खालामनायनि समाव बर्डार सिकिउरिटि फर्स (BSFनि मावख'गिरिफोरा बिथांनि अरायथा थंखौ बांलादेशनि नारायणगंज होनना मिथिदों। आयेनारि नेम-खान्थिफोरखौ फोजोबनायनि उनाव बिथांखौ बुधबारखालि गवालपारा जिल्लानि मोनसे डिटेनसन सुबिदायाव बोस्लायनाय जादों। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
द'थि खौराङाव दङ गुवाहाटी पुलिसआ दूरदर्शन कल'नि लुथिनाय केसआव गाहाय दायनिगिरिखौ हमनो हादों। गुवाहाटी पुलिसआ शुक्रबाराव बावैसोनि दूरदर्शन कल'नि लुथिनाय केसआव गुबै दायनिगिरिखौ हमदों आरो बिखौ मोनसे बिजिरसालिनि सिगाङाव हाजिर खालामनाय जागोन। बुंनाय बादियैब्ला 12 जुन बेलासियाव दाय गोनां सुबुं, गुबैयै मिसामारि सनितपुरनि 33 बोसोर बैसोनि त्रिदिप कुमार दासआ क्वार्टार नं C15 दूरदर्शन कल'नि बरबारि गुवाहाटीनि थागिरि मृणाल बर'नि न'आव मोनसे सिलाइ लानानै नारसिननानै हाबदोंमोन। दिसपुर पुलिस स्टेशनाव रेबथुमनाय आर'जलाइनि बादिब्ला बे जाथायनि समा 12 जुन 6 बाजिनि साखाथियाव जादों। पुलिसआ रोखा खालामदों दि दाय होजानाय जाय सिलाइखौ लाना फैदोंमोन बियो थारैनो मोनसे फुथुला सिलाइमोन। दिसपुर PSनि सासे पुलिस मावख'गिरिया बुंदों दि बै समाव मृणाल बर'नि फिसाज्लाया न'आव हारसिङैमोन। दायनिगिरिया फिसाज्लाखौ सिगियो आरो आलमारिनि साबिखौ दाबि खालामो। बिनि उनाव आलमारिनिफ्राय फ्राय 2500 रांनि नगद रां आरो माखासे डुप्लिकेट गहेनाफोरखौ लानानै जायगानिफ्राय खारलाङो। नालिस खालामग्राया जाथायनि CCTV फुटेजखौबो पुलिसनो होदों। पुलिस मावख'गिरिफोरा बुंदों दि दासखौ उनाव सिनायथिनाय जादों आरो जायगानि हेफाजाबजों बरबारियाव हमनाय जादों। 7थि खौराङाव दङ आसामनि सनितपुराव ट्रान्सफर्मार खाथियाव मोब्लिब बोजानानै मैदेरनि जिउ खहा। चारिदुवारनि खाथियाव मोनसे ट्रेन्सफर्मारजों सोमोन्दोआव फैखांनायनि उनाव सनितपुर जिल्लायाव मासे हाग्रानि मैदेरा जिउ गोमादों। फोरमायथिनि बादिब्ला मैदेरा आदार नागिरना हर समाव बालिपारा रिजार्भ अरननिफ्राय ओंखारदोंमोन जेब्ला बेयो ट्रेन्सफर्मारजों मोगा-मोगि जादोंमोन आरो मोब्लिबजों सौग्रावदोंमोन। जाथायनि खौरां मोनखांनायनि उनाव अरन मावख'गिरिया जाथाय जायगायाव सौहैयो आरो गोनां खान्थिफोर जागायो। मोब्लिब बोनायनि नंगुबै थासारिफोरखौ आथिखालाव नायबिजिरगासिनो दं। 8थि खौराङाव दङ पानबाजार पुलिसआ सानै दाय गोनां ड्राग्स फानग्राफोरखौ हमो, सन्देह गोनां हेर'इन बोखांनो हायो। मोनसे एन्टि नारकटिक्स अपारेशनाव पानबाजार पुलिसआ गुवाहाटीआव सानै ड्राग्स फानग्राफोरखौ होबथादों आरो गोबां बिबांनि सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामदों। ओनसोलाव सन्देह गोनां मुलि सोमोन्दो गोनां मावथायफोरनि सोमोन्दै थि इन्टेलिजेन्स इनपुटनि उनाव पानबाजार पुलिस स्टेशननि सिङाव थानाय शिव मन्दिरनि खाथियाव रेलवे पार्किं ओनसोलनि खाथियाव 19 जुनआव अपारेशनखौ खालामनाय जादों। नागिरनायनि समाव पुलिसआ 12.69 ग्राम सन्देह गोनां हेर'इन मोनदों, जायखौ मोनसे साबोननि खथानि सिङाव दोनखोमानाय जादोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ राजीव दास आरो राहुल अल होननानै खालामनाय जादों। बिसोर सानैखौबो आवथायाव लानाय जादों आरो नारकटिक्सनि फुंखा आरो मोनसे गुवार ड्राग ट्रेफिकिं नेटवर्कजों बिसोरनि जानो हाथाव सोमोन्दोनि बागै सोंनाय जागासिनो दं। पुलिसनि हानजाया बुंदों दि नारकटिक्स ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स एक्टनि सोमोन्दो गोनां दफाफोरनि सिङाव मोनसे केस रेबथुमनाय जादों आरो उननि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 9थि खौराङाव दङ सिलपुखुरि गुवाहाटी क्लाब ओनसोलाव फालांगियारि फसंथानाव अर जोंब्लावदों। मैया गुवाहाटीआव 1 बाजिनि खाथियाव सिलपुखुरि गुवाहाटी क्लाब सेर-सेर मोनसे फालांगियारि फसंथानाव अर जोंखाङो। अर खामनाया गंसे बिल्डिंआव जादों, जाय सिगाङाव रेस्टुरेन्ट महरै सोलियोमोन आरो गोबाव समसिम बन्दमोन। मिथिनाय बादिब्ला फोसाबनाय हाबाया सोलिगासिनो दंमोन जेब्ला हरखाबै अरआ जोंब्लावदोंमोन। खौरांनि बादिब्ला गुवाहाटी क्लाब ओनसोलनि मोनसे बिउटि पार्लार दिव्य इउनिसेक्स पार्लारावबो अरआ गोसारदोंमोन। एलार्टनि उनाव मोनब्रै फायार ब्रिगेडफोरखौ हरखाब जायगायाव दैथायहरनाय जादों आरो अरखौ दबथायनो थाखाय फायार फाइटिं अपारेशनखौ जागायनाय जादों। जेबो दुखु मोननाय एबा जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। अब्ला दिनैनि खौराङा बेखिनियावनो जोबबाय। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।